नै जोंना फिथा हासुं सावग्राया दैमालु आयौ फालालै खारना जोबाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि डेन्सरि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनै माने दिनै संक्रान्ति होनोदां न' नामाथाय मिथिलायला संक्रान्तियानो जागोनदां मागोनि एसे पिकनिक जानो नागिरदों आरोना जोङो जोंहा आफानि नङा जोंहा आइनि माबा लाहानाव फंबाय लाहानाव पिकनिक जाहैनो नागिरदों नै जों सानै ओमफ्राय बेस्रा ओमफ्राय आरो दंबावो ओरैनो न'खरब्रैसो जागोनदां आरो फिसा पिकनिक जानो नागिरदों ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै जों मा मा जायो नायलांदो लोगोफोर जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय न'आवबो रावबो गैलानो गासिबो बाहेरायाव थांजोब्बाय जों सानैल'मोन नै ओमफ्राय दायो जोंबो थांसै आरो थांबाय थानोसै माखौबा बुंबा लामा थांदो हिमानसियाबो गैया बिबैजोंसो थांदो गामियावहाय जाखांबायबो जानांगौमोन नै लाबोदों फोरमायखा गोथाव मोना दा नायलांबाय था लोगोफोर जों बिराद गोथाव जागोन दिनै पिकनिकआवहाय आंथ' पिकनिक जानो मोनिया बिराद गोबाव जाबाय आगोल कलेज फरायनाय समाव लोगोफोरजों जाहैनायानो आरोना ओमफ्राय बिनिफ्रायनो गैया मोनजास्रायाखै ओमफ्राय नै दिनै बेबो एसेबां गिदिर पिकनिक नङा फिसा पिकनिकसो आरो गिदिर पिकनिकसो जानो लुगैदोंमोन आं नैबे स्रानावनो लोगोफोर जोंना पार्टिया जोंहा माबाबो जागोन माइब्रा मा होनो फिथा हासुंबो जानायनि थांखि दङ ओइथिंनो जागोन आरोना जोङो सरबेसर माइरं मोनफैबाय नै जोङो आलासिफोरा आयौ माइसि गिदिर माबाया गोदाया सावना साफ्रि न' नै जोंना लोगोफोर दिनैनि पिकनिकनिया बेखिनियानो बारा जाग्रा गैयादि साब्रैफोर बा साबाफोरल'सो जागोन आरोना बेदर जाग्राया थिगसे गोथाव जानोसै दिनै सेरब्रैयाव खैजोन दङलै जाग्राफोरा रुना दोनखाजोब्बाय न' हाय बिराद जानो लुगैबायलै आं सैल'गोन नामा होनदो जायगाखौ सिबगोन आरो ना नै जोंना पिकनिक जाग्रा जायगाया बेयावनो बैग्रिबो दङलै माथो नों हा मा बेदर सुग्रा नै जोंना बेदर सुग्राया आइदि माबा बैग्रि सुवा नै सावखानोसै आरो दानो नै जोंना बेदर सावग्राया मालाय दाननानै दोनखाजोब्बाय रेडिनो जोंहा बिबोनां बियो लोगोफोर ओमफ्रायो नैबे गोलावसिनखौ आं लागलाय बुरजा थुनानै जानो हानाय बायदियै बानायगोन ना दङ बेयाव बै औवायानो जोंना फिथा हासुं सावनानै जागोन औवाया ओमफ्राय नै जोंना राजाया लायनो थांबाय नै राजाया थांगासिनो आसिजों थुनना हरदां राजाखौ नै आखायाबो गोजांना बोरैबा जाजोब्बाय नै हासुग्राबो बुरिनि नालाय नै थुख्रा थुख्रिखा गोलावबो नंखाया गोलावखौनो लाजाखाया बासन बाथि हुबानो थबस्र' जलाजोबो गावखौबो एसे देखायनोसैब्रा न' लोगोफोर नै थोर मावसोदा मा दानगोन
एरै सिनि ओरै आरो अरसरसो जानाय जानांगौ फिसा फिसासो बे गिदिर गिदिरखौ दानबाय बेथ' इसिनि गिदिर जागोन ना फिथा सुङा सावनो माइब्रा सुदों आइनि फंबायनि हिन्जावा नैबेनो जोंनि आइ जोंनि बिखुनजो ओमफ्राय बियो आइया माबा जादोंमोन आरोना प्रेसार स्ट्रक जादोंमोन ओमफ्राय पेरालाइस जाबाय सिगाङावथ' बेबायदि नङामोन बिराद मोजांमोन ओमफ्राय दायो देहाया एसे उसुख जाबाय आरोना थाबायनाय मानायफोराव एसे प्रब्लेम जायो ओमफ्राय इदिनो गाव हारसिं देलायनो मानो रोङा नालाय आङो दिनै देलायहोदों ओरैनोथ' आफायानो देलायहोबाय थायो ओमफ्राय दिनै मागोनि नामावहाय एसे देलायहोदों आरोना आङो राजा मानसिया राजा नङा नामासो राजा नेरसोन राजा जोंहा आमाइनि फिसाला बर्तमान उदालगुरि अक्जिलियामाव फरायगासिनो बिथाङा BSc मा सेमिस्टार मोनलाय 5th सेमिस्टार मेजरा मामोनलाय नोंना केमिस्ट्रि मेजर लानानै फरायगासिनो दं आरो मथा मथि आरो 6 मान्थनि गेजेराव ग्रेजुवेट जासिगोन आरो ना बना जोंना नैबेनो नोंलाय बोरै फोननो आखाइजों फोनाबालाय माजोंनो आखाइजों आमायासो फोननांगोन दा र' साइजनि होनि नांलादों जोंना थांखिया ओरैबायदिसोमोन पिकनिक जानायनिया फिथा हासुं ओमफ्रायो बेदर सावनाय बिदिल' जागोन होननानै सानदोंमोन आरोना ओमफ्राय उनावहाय ओइ बिदिल'जों बोरै जानो खामबो जानांगोन ओरिनांगोन होननानै सोरबा बुंलायलायबाय नालाय ओमफ्राय उनावहाय दे होमबालाय फिथाबो जानोसै खामबो जानोसै होननानै जोङो खाम जानायनिबो लाबाय आरो मोननायानो जाबाय माथो दे जुमाय सेरबासो इदि खामोनलै जोंहा आगोलाव माबायाव नंमारगौ बैदि माबा गैयियाव इदिखौ होनानै इदिजों सिरमारोमोन जाबाय दा माथो जाबाय नोंखौबो नुदों आयै नोंखौबो नुदों इयाव नाफोरा मोजांनो आइखौबो इमान साफा देलायलायबाय जोंना लासैनो संनाय खावनायफोरा रेडि जाहांबाय नै जगार पाति लाहांबाय जोंना दंफां सिङावसो नालाय बैग्रि दंफांनि सिङाव जाग्राफोराबो फैहांबाय ओइथिं सानै जिरायनानै दं ओमफ्राय नै बिथिं ओंखाम बानायगासिनो माने माइब्रानि ओंखाम माबा नायदों फिसाखौ होफानाङालै दाउ बुदसिन मोननानै माबानि होमबा फिसाखौ एक्सट्रा संसै गावस्राबाय थायो मोनाखैनो दाबो मोना हेपि मागो दमासि दे हेपि मागो दमासि नुवाखै हेपि मागो दमासि Hai. Tata laut dah, ayam mau makan ayam tata. Tundia labai mento. Labai. Oh. Labai. Tundia kadang dai, tundian gerli tar. Sabile. Haba za thau tha. Lepas tu, apa? Đau đau đà, dừng dừng haba za thau tha.
Guwahati cari nungsana maya goy bepari nungsana maya pati bepari Oi, baik mana? ini kak kita nungsana maya mama kita hai deh masih hai lagi Hai deh, hai. ya hai hai Hai. cuma ada mungkin sekarang Oi, nah bigur, जोंना ada माबाया bigur, पिकनिकनिया मैगङा लाफा मैद्रु बिराद सिम्पोलसो जागोन जोङो लाफा मैद्रु बेलाथि बाथोन ओमफ्रायो Oh, kamu. अमा जाग्राया अमा सावनाय ओमफ्राय दाउ जाग्राया दाउ सावनाय बेखिनिल'सो आरोना जोंना पिकनिकआ बिराद सिम्पोल नै जोंना आयो फिसाजोआबो जि मोजां मोनना होबाय आरो दे बायदि ओइ बायदि इथिना लाय टि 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 हि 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 होन दे हि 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 Siapa minum? दे Kasih biar. लाजिबाय Mana Sajwbby. बिमानि बेदर हानायखौ फिसाजोआ नै आराम जनानै नायगासिनो मालाय Toto sana ni Toto. Toto lai. Toto. होन होन Deh. Toto. Ada. अमा बेदर होन बे लोगोफोर जोंना सावनाया जानाय जालायबाय दहाय खनसे जाखांबाय आरो नैबेखौ एबार जागोन आरोना ओमफ्राय लास्टआवहाय खाम जागोन जोङो दायो बेखौ जाग्रोनोसै मोजां बुंगोरै सिदा जा सिदा जा सिदा जा दे नासु होनलाय ना दे ना सु आं यो यो जायो आलासि Rani. Pas ada Oma. Hei. Oma sana lingu. Jali dah juga. Sahawal zayu. Oma baten. Nah, लोगोफोर खिरखासे लानानै जाखाबाय जोङो मागोनि एसे टाइम सापर्ट खालामदों ना Oh. मा मा दं होमबा Oma dong. Daun dong. Na dong. Bilati. Nah, jeng aru nih. Kau bagus nih. Lajeng latang kiri. Lapa bahasa. लाफा भाजा सना बै Boria piknik na. दावाय थे जाखायो जोंहा बयथिया Mèo mai trứng dậy này, khai nữa. Sẽ đau ai trứng ra đây. Sẽ thằng được. जोंना नै जाखांबायबो ओमफ्राय जाखांनानै एसे मोसाबायबो आरोना पिकनिकनि नामावहाय ओमफ्राय आं भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबसै जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय आं एसेबां मोजां रोखोमनि भिडिअ लाबोनो हायाखै माने समफोरखौनो सोलाबा मोनदों आरोना आलासिफोरबो दंमोन नालाय जोंहानाव बेबायदिबा बारा सोलाबगवा जायो ओमफ्राय लाबोबाय आरोना अब्लाबो बेखिनिखौनो मागोनि नामावहाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै नै दाना मोसानोसै जाहा Hey. Hey.
सेंग्रा बैसोआ रायरायदाव फागोन नोंनि महरानो रायज्लायनो थिनो सना लोगो मोनोब्ला दसे रायज्लायलाय थांनो सना माबा नांबावलायलांबाय सिनायहां मोनबाय सिनायहां मोनबाय